गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोङो दिनैहाय 2024 मायथाइनि जे इंराजि गोदान बोसोरनि टाइम्स नाउ बड'लेण्ड न'खरनै जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो अनसायनाय जासिबाय। जोङो मिथिगौ खौरां बिजोङा जोंनि ब्रैथि खुन्थिया होननानै जोङो मिथिगौ। बे ब्रैथि खुन्थिया महरै जोङो बे हारिनि, बे ओनसोलनि, बे देशनि जोङो गोबां खामानि मावबोनायखौ जोङो नुबाय थादों। आरो थांनाय बोसोराव जेरैबायदि बे ओनसोल जौगानायनि थाखाय, बे हालाम जौगानायनि थाखाय जेरैबायदि खौरां बिजोङा गुदि हमनानै जेरैबायदि खामानि मावबोदों, आरो बे खामानि मावनायाव निस्सय जोंनि हारि दानायनि बाथ्रा, ओनसोल दानायनि बाथ्रा, देश दानायनि बाथ्रा आरो मोजां खुंथाय लाबोनांगौनि थाखाय जेरैबायदि खामानि मावबाय, बे खामानि मावबोनायाव निस्सय रायजो राजानि अनसायनाय बेखौ जों मोननो हादों। आरो जोङो बेखौनो बुंगोन, रायजो राजानि अनसायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि मोनफ्रोमबो बिथिंखौ रायजो राजाफोरनिसिम सौहैहोनो हानाय बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो आं मिजिं खालामो देग्लायनि गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि गेजेरावबो जोंनि फैबाय थानाय समाव खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बे हारिनि, बे ओनसोलनि, बे देशनि, बे रायजोनि फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो जौगानाय फारसे खामानि मावनो थाखाय जों निस्सय आखायाव लानांगोन। आरो जों बिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनिसिम जे रायजो राजाफोरनि जे गांनाय उखैनाय, बे गांनाय उखैनायखौ निस्सय जोङो रायजो राजाफोरनिसिम जों फोरमायनो हानाय बे थासारिखौ जों निस्सय खालामनो हानांगोन। आरो जों मिजिं खालामो जे मोजां खुंथाय जुदि खालामनांगौ जायोबा जोंनि बे ओनसोलखौ, बे देशखौ, बे हालामखौ जुदि मुलुग दरबाराव फोसावनांगौ जायोबा जोंनो खौरां बिजोङा खोब गोनांथार। आरो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जों फैबाय थानाय समाव जोङो निस्सय मोजां मोनसे थासारि, मोजां मोनसे मानदान्दा जों बेखौ मोननो हागोन। आं मिजिं खालामगोन जे जोंनि नैबे टाइम्स नाउ बड'लेण्ड जे खौरां बिजोंखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया बजबनानै जोङो मोजां मोनसे दिगाव, मोजां मोनसे थासारियाव जों सौहैहोनो हायोब्ला, गनायलायनो जुदि हायोबा, बजबलायनानै जुदि जोङो बेखौ लानो हायोबा फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि थांखियाव जों सौहैनो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो सरजाबनानै जाहाथे खामानि मावनो हानांगोन। जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि जेंनाफोरखौ जोङो नायबिजिरनानै मोजां मोनसे थासारियाव जों लाबोनो हानांगोन। आरो बेखिनि खामानि मावनो थाखाय जोंनि खौरां बिजोङा मोनसे मोजां रल लानानै खामानि मावनो हानांगोन। आरो बेनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जोंना बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे मानदान्दायाव सौहैनो हागोन। आं बेखौ गोथौ फोथायो। दा बेनिखायनो आं आसा खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि खौरां बिजोङाव जायफोर खामानि मावग्रा, बे बिथांमोननि गोसो, मोदोम, जिउ, सोलेर बिथांमोनहा बावसोमनानै खामानि मावनांगोन। आरो बिथांमोननि जाहाथे मोजां देहा, मोजां आदर्श, मोजां सानस्रि, बे सानस्रिफोरखौ जाहाथे इसोरनि बोरजों, इसोरनि अननायजों, इसोरनि हेफाजाब होनायजों बिथांमोनहा जाहाथे खामानिखौ मावलांनो हाथों, मावफुंनो हाथों, आं बेखिनिखौ मिजिं खालामो।